हेलौ लोगोफोर दिनैनि भिडिअ जाहैबाय गोदान मार्केट अपेनिं खालायदो आरो नै जों बेयावहा नायनो फैदो लोगोफोर भिडिअखौ नायलांबाय था मा दोङो भितराव खिथिलांबाय थागोन आं नै गोदान दिनै मानसि इमान भिर जादों नै फुजानिबो गस्ला हि लासोदो मानसिफोरा नै गाहायाव नायखांबाय जों गोजौनि फ्लराव थांगासिनो मा दोङो गोजौआव नै जेन्ट्सनि बारा आरो गस्ला सार्ट लंपेन्ट नै लोगोफोर बजार खालामनाय जाबाय दायो थांहोलांनोसै न'आव